हेल' गाइस गिबियावनो आंनि बे जोहोलाव एडुकेशनेल गाइड चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै सोंनाय बिदां 1.4 नि थाखो 10 नि सानखान्थि आयदानिफ्राय 2 नाम्बारनि मावफुंथायखौ आं खालामनानै होगोन। नोंथांमोना बिनि सिगांनि भिडिअ नुदोंमोन 1 नाम्बारनि मावफुंथायखौ आरो 1 नाम्बारनि मावफुंथायखौनो दायो 2 नाम्बारावहाय खालामफिननो होदों। माबायदि खालामफिननो होदों जों नाय। गोजौनि सोंनाय 1 आव रानजोबथा अनजिमाफोरनि दशमिक फुवारनायखौ लिर जायहा जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय दङ। होमबा बे सोंनाय 1 आव जोंहा जाय सोंनायफोरनि फिननायाव जोङो जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय मोन्दोंमोन बै जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय मोननायफोरनि जोङो दशमिक फुवारनायखौ लिरनो होदों। जोंहा बेवहाय गासै 1 नाम्बाराव मोन 10 सोंलु दंमोन। बे मोन 10 सोंलुनि मादाव माखासेया दशमिक फुवारनाया जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय दंमोन आरो माखासेया जोबथाहैरोङि जावलेफिननाय दशमिक फुवारनाय दंमोन। दा बेनि मादाव जायफोरा जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय दं बै जोबथाहैनाय दशमिक फुवारनायफोरनि दशमिक फुवारनायखौ लिरनांगौ आरो जायफोरा जोबथाहैरोङि जावलेफिननाय दशमिक फुवारनायाव ओंखारदोंमोन बिसोरखौ जोङो लिरनो गोनांथि गैया होननानै बेवहाय बुंदों। बिदिब्ला नोंथांमोना जुदि 1 नाम्बारनि मावफुंथायखौ नुवाखैब्ला 1 नाम्बारनि मावफुंथायखौ आं बोरै खालामना होदोंमोन जोबथाहैनाय दशमिक फुवारनायखौ माबोरै दिहुनो आरो जोबथाहैरोङि जावलेफिननाय दशमिक फुवारनाय गोनां होननानै बोरै दिहुनो नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक होनाय दङ। बे डिसक्रिपशननि लिंकआव थांनानै नायहैनो हागोन। बिदिब्ला 2 नाम्बारनि सोंनायखौ जों खालामनि। बिनि थाखाय जों गिबियावनो जोंहा सोंनाय बिदां 1.4 नि 1 नाम्बारनाव बबे जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय दंमोन आं सिन होनानै लाखादों। जोंहा 1 नाम्बार 2 नाम्बार आरो 4 नाम्बार आरो 6 नाम्बार आरो 7 नाम्बार आरो 9 नाम्बार बिसोरहा जोंहा जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय दंमोन। माखासेया जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय गैयामोन। बिदिब्ला जों बेखौ बोरै जोबथाहैनाय दशमिक फुवारनायखौ जोङो बोरै लिरगोन बिनि थाखाय जों नाय। गिबियावनो जोंहा दङ 1 आव जोङो दङ 13/3125। जोंहा बे अनजिमानि जों दशमिक फुवारनायखौ लिरनांगौ। बे अनजिमाया जोंहा जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय दंमोन। बिनि थाखाय आं गिबियावनो मा खालामगोन 3125खौ आङो राननानै लागोन। 3125खौ जोङो 2 जों राननो हाया। मानो 2 जों राननो हाया? जोङो 5 गोनां अनजिमाखौ जों 2 जों राननो हाया। बेखौ जों 3 जोंबो राननो हाया। जों माजों राननो हादोंमोन? 5 जों राननो हादोंमोन। 5 जों राननानै जों बेखौ बेसे मोन्दोंमोन? जों मोन्दोंमोन 625 मोन्दोंमोन जोङो। होमबा जोङो 5 जों 3125खौ रानबा जों बेसे मोनो? 625 आरो बेखौ 5 जों रानबा बेसे मोनबावगोन? 125 मोनबावगोन आरो बेखौ 5 जों रानबा बेसे मोनबावगोन? 25 मोनबावगोन आरो बेखौ 5 जों रानबा बेसे मोनगोन? 5। होमबा 5 आ मोनबेसे दङ? 1 2 3 4 5। होमबा जों बेखौ बोरै लिरगोन? बेखौ जों ओरैबायदि लिरगोन 5 to the power 5 लिरगोन। दा नोंथांमोना जेब्लाबो नैबे बाथ्राखौ गोसोआव लाखि दशमिक फुवारनायाव जोङो फोरमायनो बयनिख्रुइ गोरलैसिन हायो जेब्ला जोङो गाहायाव जोंहा 1 लाथिख' लाथिख' अनजिमा जायो। 1 लाथिख' लाथिख' अनजिमा जायो। 1 आरो लाथिख' गोनां अनजिमा जेब्ला जायो गाहायाव रानग्राया अब्ला जों बेखौ दशमिक फुवारनो जोबोद गोरलै जायो। जेरैहाय 25खौ जोङो जेब्ला 100 जों रानो अब्ला जोंहा बेसे मोनो? 0.25 मोनो। बिदिब्ला जों मा खालामगोन? नैबेखौ जोङो 10 एबा 100 एबा बिनि बांसिन जों खालामनो सेस्था खालामनि। बिनि थाखाय जों मा खालामगोन? सानजाबो नाला गोजौआवबो गाहायावबो। होमबा जोंहा नाय बावहाय जोंहा मा गैया? 2 जों मा सानजाबा 10 मोनो। 2 सानजाबा जों मा मोनो? 10 मोनो। होमबा जों 1 आरो लाथिख' गोनां अनजिमा नांगौ। होमबा जों मा सानजाबनांगोन? बेवहाय जेबो राहा गैया। जों 2 सानजाबथारनांगोन। होमबा जों 2 सानजाबनि 2 सानजाबबा जोंहा मा जागोन? 5 सानजाबनै 10 जागोन। नाथाय नैबेहा पावारा बेसेबां? 5। बिदिब्ला 5 जों 2आ सानजाबनोब्ला जोंहा बिनि पावाराबो बेसेबां थाथारनांगोन? 5 थाथारनांगोन। होमबासो जों बेखौ सानजाबनो हागोन। बिदिब्ला नायदो जोंहा बेवहाय 2 to the power 5 आनो गैया। ओंखायनो जों मा खालामगोन? गोजौआवबो गाहायावबो 2 to the power 5 होनानै लागोन। जाहाथे दानलायलायोबा बेखौनो बे मोनफिनो। बुजिबायना बयबो? बिदिब्ला जों मा खालामगोन? नाय बेखौ जों बोरै खालामगोन? 13 आ 13 2 to the power 5 माने 2 मोनबा सानजाबबा जों बेसे मोनो? 2 मोनबा सानजाबबा जों बेसे मोनो? रोंनायनि 2 मोनब्रै सानजाबबा जोंहा बेसेबां मोनो? 16 मोनो। होमबा 2 to the power 5 सानजाबबा बेसेबां मोनगोन जों? 32 मोनबाय जोङो। बिदिब्ला नाय बेखौ जों मा लिरनो हागोन? 2 सानजाब 5 to the power 5 लिरनो हागोन। मानो होनबा नोंथांमोनाबो मिथिखागौ x to the power y x to the power 5m x to the power m y to the power m खौ जों मा लिरनो हायो? xy
m लिरनो हायो होमबा जोंहा बे फर्मुला बिदिब्ला बे बोरै जागोन 2 सानजाबा बेसेबां जायो जोंहा 5 आ 5 13 जों 32 जों सानजाबगोन 3 सानजाब 2 6 2 सानजाब 2 3 सानजाब 3 9 3 सानजाब 3 होमबा बेसेबां जायो 416 होमबा जों बेसेबां मोनखो 416 दानिया नाय 416 आ 416 10 to the power by माने लाथिख' बेसे मोनबा होमबा नाय बेखौ जों गोरलैयैनो दशमिक फरायनाय महराव लिरनो हागोन माब्रै नाय गाहायाव सेनि उनाव मोनबेसे लाथिख' दं 1 2 3 4 5 होमबा लाथिख' दशमिकआ मोनबानि उनाव जागोन गोजौनि अनजिमानि मोनबानि उनाव जागोन 1 2 3 4 5 होमबा बे जाबाय जोंहा से नाम्बारनि दशमिक फरायनायखौ जों बोरै खालामो बेनि मोनसे दशमिक फरायनायनि दशमिक महराव लिरनायनि होमबा बे जाबाय 13/3125 नि दशमिक फरायनाय जायनि दशमिक फरायनाया मा 0.00416 दानिया जों 2 नाम्बाराव थांनि जों 2 नाम्बाराव जोंहा से नाम्बाराव 2 नाम्बाराबो मामोन जोबथाहैनाय दशमिक फरायनाय दंमोन बिदिब्ला जों जोबथाहैनाय दशमिक फरायनायखौ लिरनि 2 नाम्बारनि जोबथाहैनाय दशमिक फरायनाया बोरै जायो बेनि थाखाय जोङो बोरै लिरगोन बेखौबो बेबायदिनो जों दानि जास्ट बावै जेरै लिरदों बेबायदिनो लिरगोन बेनि थाखाय जोङो मा खालामगोन 8 खौ जोङो 8 खौ मा खालामनो हायो 2 क्यूब खालामनो हायो होमबा जों बेखौ गाहायनि अनजिमाखौ जों 10 खालामनो सेस्था खालामगोन जों 10 खालामनोबा बेखौ 5 जों सानजाबथारनांगोन होमबा जोंहा 2 जों 5 जों सानजाबनोब्ला 5 नि पावाराबो बेसेबां जानांगोन 3 जानांगोन गोजौआव जोंहाथ' बेवहाय नाय 5 क्यूब गैयामोन होमबा जों बेवहाय 5 क्यूब होदेरनानै लादों होमबा 5 क्यूब होदेरना लानायखाय जों गोजौआवबो गाहायावबो होनांगोन जाहाथे दानलायफिनबा जों 17/2 क्यूबखौनो मोनो आरो जों बेखौ मानो खालामखो जाहाथे 2 क्यूबजों 5 क्यूबजों जों सानजाबनानै 10 मोनो से लाथिख' गोनां अनजिमा मोनो आरो जों बेखौ गोरलैयैनो दशमिक फरायनाय महराव लिरनो हायो होमबा 5 क्यूब माने बेसेबां जायो जोंहा 5 × 5 25 25 × 5 125 बा 5 क्यूब माने 125 आच्छा जों बेखौ बोरै लिरनो हायो 2 × 5 होल टू दी 4 क्यूब लिरनो हायो होमबा बेसे जागोन बियो 17 × 125 2 सानजाबा बेसे जायो 10 होमबा बेसे जागोन 17 जों 125 खौ जों माल्टिप्लाइ खालामबा जों कान्टेल खालामनि 3 थाबाय 2 सानजाब 7 14 14 जों 17 आखायाव बेसेबां थाखो 1 सानजाब 7 7 आखाइनि सेजों जोंहा 8 जायो होमबा बे 5 2 1 होमबा 5 2 10 11 होमबा 2125 मोनबाय जों 2125 मोनबाय दानिया जोंहा 10 क्यूब मोननै लाथिख' बेसे जागोन मोनथाम जागोन होमबा जोंहा से लाथिख' गोनां मोनजेआनो मोनबाय जों बेखौनो गोरलै दशमिक फरायनाय महराव लिरनो हासिगोन बिदिब्ला लाथिख' बेसे नाय गाहायाव 1 2 3 होमबा जोंहा मोनथाम बारनानै गोजौनि अनजिमानि मोनथाम बारनानै जोंहा दशमिक जागोन माने मा जागोन 2.125 जागोन बिदिब्ला बेनो मा 2 नाम्बारनि थारमाने 17/8 नि दशमिक फरायनाय बेबायदिनो जोंहा नेक्स्टआव दङ 4 दङ 4खौ जोङो माबायदि मोन्दोंमोन नोंथांमोना सिगांनि भिडिअ नायबानो मिथिगोन जों 4खौ नायनि बोरै खालामगोन 4खौबो 4आबो जोंहा जोबथाहैनाय दशमिक फरायनाय दंमोन बेनि थाखाय नाय जों बोरै खालामगोन 4खौ 4आव दङ जोंहा 15/1600 जों बेखौ खमायनाबो लानो हायो 5 जों नाथाय जों खमायाला जों बेखौ बेयावनो दोननानै जों बानायनि होमबा जोङो बेखौबो 5 जों राननानै 1600खौ जों 5 जों राननानै खमायना लानो हायो होमबा जों 1600खौ जोङो मा महराव फोरमायगोन बेनि थाखाय जों 5 जों राननि अर्थात 2 जों रानगोरनि जोङो 2 जों बियो बेसेबां गोलैगोन 800 2 जों बियो बेसेबां रानजागोन 400 2 जों बियो 200 2 जों बियो 100 2 जों बियो 50 2 जों बियो 25 2 जों बियो बे 5 जों रानजासिगोन 5 होमबा नाय नोंथांमोना बेवहाय राननानै जों मा मोन्दों 2 सानजाब 2 मोनबेसे मोन्दों 1 2 3 4 5 6 होमबा नै 2 to the power 6 into 5 मोनबेसे 5 into 5 माने 5 स्क्वायर दानिया जोंहा मा खालामनांगौ गाहायनि अनजिमाखौ 1 लाथिख' लाथिख' गोनां खालामनांगौ नाथाय बेवहाय नुबाय नोंथांमोना 2 नि पावारा 6 5 नि पावारा 2 बिसोर मोननैजों जों सानजाबनो हाया जोंहा पावारा समान समान जाबासो जों बेखौ सानजाबनानै ब्रेकेटनि बाहेरायाव जोङो मा खालामनो हागोन पावारखौ होनो हागोन थारमाने जोंहा फर्मुलाया नै x to the power m जुदि y to the power m पावारा जुदि एखे जायो अब्ला जों मा लिरनो हायो जमायै बिदि लिरनो हायो नाथाय जोंहा पावारा एखे जायाखै बेनिखायनो जों मा खालामसिगोन जों मोनसे आइडिया खालामसिगोन बे आइडियानो जाहैबाय ओरैबायदि जोंहा 2आ 6था दङ 5खौ मोनबेसे नांदेरगौ मोनब्रै नांदेरगौ होमबा जोङो मा खालामसिगोन 5खौ जों मोनब्रै सानजाबदेरसिगोन
गोसोआव लाखि नोंथांमोना नैबे फर्मुलाखौ a to the power m into a to the power n मा जायो a to the power m plus n जायो। जुदि बेसआ एके अब्ला मा जायो बेसआ एके नाथाय आरो सानजाब जाना दंब्ला पावारजों पावार दाजाब जायो। मा नाय 5 स्क्वायर आरो 5 4 मा जागोन 5 2 plus 4 माने बेसेबां जागोन 5 6 जागोन। होमबा जों बिसोर मोननैजों मा जागोन जोंहा 5 to the power 6 जागोन। नाथाय नैबाव जोंहा 5 to the power 4 गैया नैबाव नायजिरनाय 5 to the power 4 गैया ओंखायनो जों 5 to the power 4 खौ गोजौआवबो गाहायावबो लानांगोन जाहाथे दानलायफिनबा बेखौनो बे मोनो। स' दानिया बेयो मा जागोन नाय जोङो मा लिरनो हागोन 2 to the power 6 आरो बेखौ 5 to the power 6 लिरनो हागोन। जों लिरनो हागोन जों बेखौ ओरै लिरनो हागोन जोंहा गोजौआव मा दंमोन 15 into 5 to the power 4 माने 5 बा मोनब्रै सानजाब नांगौ 5 बा मोनब्रै सानजाब माने 225 बा गाहायाव जोंहा मा लिरनो हागोन 2 to the power 6 5 to the power 6 आच्छा 625 जों जोङो 15 जों माल्टिप्लाइ खालामबा बेसे जायो नैनि 5 सानजाब बा 25 5 सानजाब 20 आखाइनि 2 जों 12 दा सानजाब 3 जागोन बियो होमबा 5 2 6 बेसे जागोन 9375 मोनबाय जोङो 9375 मोनबाय। बेखौ जों मा लिरनो हायो 2 to the power 5 whole to the power 6 लिरनो हायो। होमबा बे मा जागोन 10 to the power 6 10 to the power 6 माने लाथिख'आनो 6था गोजौआव बेसेबां 9375। होमबा जोंहा गाहायाव सानदो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6था लाथिख' दं थारमाने गोजौनि अनजिमानि 6थानि उनाव जोंहा दशमिकआ जागोन। होमबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6थानि उनाव जोंहा दशमिकआ जागोन। बे जाबाय 4 नाम्बारनि मावफुंथाय। बेबायदिनो जोङो नेक्स्ट नाम्बारनि मावफुंथायखौ नोंसोरो खालामनो हागोन। जोंहा 6 नाम्बार आरो 8 नाम्बार आरो 9 नाम्बार बे मोनथामनि मावफुंथायखौ नोंथांमोना खालामनानै लानो हागोन आरो खालामनानै माबायदि खालामनानै जोङो दशमिक फुवारनाय महराव लिरगोन जों बेखौ आं दानि खालामनानै होनाय बायदि नोंथांमोना खालामबानो बिसोरनि दशमिक फुवारनायखौ नोंथांमोना मोननो हागोन गोरलैयैनो। जेरै आं दानि बाहायदों बेबायदिनो गासैबो एखेयानो। बिदिब्ला आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे साफ्रोम बर' मिडियामाव फरायनाय फरायसाफोरनिसिम बे भिडिअ सौहैयो आरो साफ्रोम बर' फोरोंगिरिफोरनिसिम आरो एबा जायफोर टिउसन्स फोरोंग्रा बिथांमोननिसिम बे भिडिअ सौहैयो आरो बिथांमोना नायनानै गोरलैयैनो साबसिनै फोरोंनो हायो। आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनबावगोन। दिनै बेखिनियानो गोजोन्थों।